ইয়া হ'ব এতিয়া আৰু আমিতো মই কৈছো ৰাস্তা পথে মোৰ এক্সপিৰিয়েন্স আছে ভোট নাপায় এতিয়া এইটো ৰাস্তা হ'ল আমাক নালাগে আৰু কাৰণ কিয় লাগে কিন্তু ৰাস্তা নোহোৱালৈকে আমাৰ তাত আহি থাকে সেইটো হ'লেই আপোনাৰ আৰু ভোট চব কিন্তু মিছা কথা এই ৰাস্তা হ'লে স্কুল হ'লে মেডিকেল হ'লে লাষ্টত কি আহে এইটোতো চব কিন্তু মই কি পাইছো মোৰ ঘৰৰ চাকৰি এটাও পোৱা নাই মোৰ ঘৰৰ আজি মানে ট্ৰেক্টৰ এটাও পোৱা নাই মোৰ ঘৰত মানে আজি খাবলৈ নাই গতিকে ৰাস্তা হ'লেতো নহ'ব না বুলি কৈ দিয়ে পিছত তাৰ মানে बांथार लामा दंबावो देग्लाय आरो गोदानै माने मा होनो जोंहा 14थासो लामा दङ जोंनि बे पानेरि समस्थियाव आरो बिनिनो आरायदिपनि आन्दाराव जों दिनै मोननै लामाखौ जागायजेनबाय आरो बिनिनो मोनसेया जाहैबाय दा जोंहा माने बेहेरगावनिफ्राय फथलागाव रड प्राय माने 8 किल'मिटार माबा 7 किल'मिटार आरो बेवहाय प्राय 8 कोटि रांनि बेखौ गुवार खालामनाय जागोन बेखौ दा आरम्भ खालामबाय बिनि उनाव दिनैहाय जों आरो मोनसेबाव माने औरंगाजुलिनिफ्राय माने डिमाकुसि बामनजुलि बेबो जोंहा प्राय माने 2 किल'मिटारनि बारा जागोन आरो 2 कोटिनिफ्राय बारा रां जों बेखौ बानायनाय जागोन बे लामा मोननैखौ जों दिनै आरम्भ खालामगोन बिनि उनाव आरो 30 कोटिनि जोंहा आरो बेबायदिनो 9था लामा दंबावो बेखौबो जों खालामगोन माखासे जोंहा 14था दालां अलरेडि जाबाय 14था दालांनि गेजेराव जों दाख्लै गंसे जोङो माने गायसनजेनबाय आरो बाखि जि थांखांनाय खामानिफोर बेसो आबुं माने मा होनो जाफुंसारनायखौ जों दा बेखौबो बेखेवगासिनो दङ बेनिफ्राय गिदिरथार स्किम हिसाबै जोंहा आसाम मालायाव आरोबाव जोंहा मोनसे जाबावबाय बेनो जाहैबाय नोङो मा होनो मंगलदै बुथियासां लामा पानेरिसिम बियो जासिगोन टंलाजों ओरै बिनि उनाव आरो पानेरिनिफ्राय सामब्रांसिम बे जोंहा नेशनेल हाइवे कानेक्टेड जाबाय गोदान नेशनेल हाइवे माने बियो जागि रडनिफ्राय फैगोन माने जितु नोङो मा होनो मरिगाव जागि रड जि जागि रडआव दा माने सेमिकन्डाक्टर माने इन्डास्ट्रि जागासिनो दं बिनिफ्राय नेशनेल हाइवेआ भुटान कानेक्टेड जागोन आरो बे लामाया फैनानै जोंनि माने पानेरिनिफ्राय सामब्रां बे ओंखारहैसिगोन बे जाबाय जोंहा बेनि उनाव आरो जोंहा मोनसे आसाम माला जाबावबाय बे जाहैबाय जोंहा माने आन्धेरि घाटनिफ्राय बेबो सामब्रांसिम माने बामनजुलिसिम कानेक्ट जाहैगोन बियो गतिके बे सामब्रां भुटानजोंनो बेबो कानेक्सन जागोन बेबो जोंहा गिदिर माने लामा जाबावबाय टंलायाव जोंहा जितु रेलवे बेवहाय अभार ब्रिजनि थाखाय दा माने डिजाइन खालामनायनि थाखाय कनसालटेन्ट माबानि होनायनि टेन्डारा अलरेडि जाबाय आरो थाबैनो सार्भे जानानै बे लामायाबो देग्लायनि गेजेरावनो बे आर'बियाबो हयथ' टेन्डार जानो हागौ बेनि अनगायैबो आरो गोबांथार जोंहा लामा दंबावो जों दा प्राय 500 कोटिनिबो बारा गोदान लामा माने जोंनाव दा जाबावबाय गतिके दासिमाव पानेरि समस्थियाव नोङो मा होनो 2000 कोटिनि बारा जाहैबाय आरोखि दा माने खामानिफ्रा आरोखि गासिबो आं सानो बेफोर खामानिया जाजोबबा गासिबो थिंनिफ्रायनो कानेक्सना जाजोबसिगोन दा जोंना जितु गोदान आसाम मालाया जागासिनो दं अदालगुरि बेंबारिनिफ्राय लानानै टंला बेहेरगाव नावकाटा दा नावकाटानिफ्राय तामुलपुरसिम गोदानै बेखौ हमनाय जाबावबाय आरो तामुलपुरनिफ्राय बरमा कनस्ट्राक्सना जागासिनो दं ओंखायनो दा थोंजों जोङो टंला बेहेरगावनिफ्राय एबा अदालगुरिनिफ्राय जोङो क'क्राझाराव थाङोब्ला तामुलपुर थांनानै बरमा डाइरेक्ट ओंखारनो हायसिगोन आरो जोंहा 1 घन्टासो सेभ जागोन आरोखि माने टाइमा 1 घन्टा 1.5 घन्टासो जोंहा सेभ जागोन गोबां थाव जोंहा माने सेभ जागोन आरोखि इक'नमिकेलिबो गतिके बिनि गेजेरजोंनो राजा लामाया बारस'लांजोबसिगोन आरोखि गासिबो ओंखायनो सिगांनि समाव जों नुबाय माने लामाफोरा जाथाराखैमोन खिन्थु नोंथांनि दिनाव गासिबो आगोलाव मा जादोंमोन जोंहा लामानि जितु एलाइनमेन्ट माने बेखौ रावबो मिलायनानै होआखैमोन नों ससे जानानै गिदिर लामाखौ हमनाय जायाखैमोन आरो खिन्थु आङो एमएलए जाखांनायनि उनाव जेखौबो आङो बुंदों जे थमलेट कानेक्टिभिटि ससेल' जानो नाङा लामाया दा बुंनाय जादों इउटि रडआवल' थाबथानो नाङा इउटि रडनिफ्राय भुटानसिम जानांगौ आरो इउटि रडनिफ्राय मंगलदैनि बे जितु मेन नेशनेल हाइवे बेजों कानेक्सन जानांगौ आरो ओरै तामुलपुर इउटि रड थिंनिफ्राय लानानै बियो जोंहा डाइरेक्ट थोंजों माने गासिबो जोंनि माने मा होनो भुथियासां रडजों कानेक्सन जानांगौ आरो अदालगुरि ओरै रौताजों कानेक्सन जाहैनांगौ दा बेखौ लानानै गोदान एलाइनमेन्ट खालामजोबनायाव जोंहा गासै गिदिर ला जाजोब्बाय दा बगामाथिनिफ्राय खाग्राबारि जानानै जोंहा बेहेरगाव कनस्ट्राक्सना सोलिगासिनो दं आरो बे सुख्लायाव गिदिर दालां दा कनस्ट्राक्सन जागासिनो दं दा बेफोरखौ फ्राय जोङो गोदान रिडिजाइन खालामनानै बेखौ मावनाय जादों
ओंखायनो दा माने गिदिर गिदिर लामा जोंनि गेजेराव दा ओंखारबाय आरो बे लामाया जाखांजोबोबा मानसिफ्रा दसे खस्थ' खालामनानै फैयोब्लानो हाइ रड बायदि लामाखौ मोनजोबसिगोन आरो रांखान्थियारि बिथिङाव जों जुदि बयबो खाबु लानो रोङोब्ला बेफार बानिज्य बेफोरबो बेनि गेजेरजों जौगालांजोबसिगोन। गोनांथार दोंसे लामा बियो खाग्राबारिनिफ्राय भेरगाव महकुमा सदराव थांनाय बे लामामोन। गोलाव बोसोर बे फिसा मोनसे लामाजोंनो रोजा रोजा मानसिया बे लामाजों थांलाय फैलाय खालामदोंमोन। दिनै प्राय 7 किल'मिटार बे लामाखौ गुवार खालामनायनि जि मोनसे बिथांखि बेखौ दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय। आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि आरो जोंनि जायगानि MLA मुस्रि बिस्वजित दैमारि बिथाङा बे लामाखौ गुवार खालामना होनायनि थाखाय आङो बिथांनो साबायखर जासिबाय। आरो बे खाग्राबारि आरो राङाजुलि बे जिखिना 7 किल'मिटार गोलाव लामानि सिङाव थानाय बा फोनांजाबनाय जिखिनि गामिफोर दङ बे गामिफोरा भेरगाव महकुमायाव थांलाय फैलाय खालामनायाव सुबिदा जासिगोन। आरो भेरगावआव जिहेतु जोबोद गिदिर मोनसे गोजामथार साप्ताहिक बाजार जायो बे बाजारावबो गोबां मानसिफ्रा थाङो जिहेतु दा बेखायनो बे बाजारावबो थांलाय फैलाय हान्था मेलाया खोब मोजां जासिगोन होननानै आं सानदों। आरो जोंनि ओनसोलाव बेफार बानिज्यनि थाखायबो माखासे खाबुखौ जोङो लानो हासिगोन। बेखायनो ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे बे खाबुखौ लायो आं बेखौ खावलायहो।